हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै जोबोर गेदेर एक्सिडेन्ट जादों लोगोफोर मानसिनि जिउआदि माबायसा लोगोफोर थास'लायनि दै बैसो Bermuat apa kumbida? Aku mau bazar naik juga. Masuk mau ba? Karena aku cek dah. Karena gue budak kayak ini le. Mana? Gak apa ya dah le? Tiktok pro le. Gak kapan aja le. Mengalir dah pura bisa tar istri. Bisa ini gue baik. Pura bisa terus. Man bisa. Bisa kan. Soalnya kita kebeli lah babu diamond. Ini yang mana? Ayah. Ayah. Ih, karena pun baru sabun aja. Macam gitu deh. Orang suruh giblis bermuat apa kumbida? Boleh, coba. Masih lihat boleh, rambut kerla. Muat apa orang biada? Ini siapa? Ikut dia ni. Ini dia. Semua kan ya apa? Bapak jangan bawa मानसिखौ मा बुंगोन आरो लोगोफोर दिनै जेरावबो उथिनो गिनो लागा गोनां जाबाय दिनै ट्रेनफोरावबो एक्सिडेन्ट जानानै थैयो मानसिफोरा गावलायनायावबो थैयो आरो सानि बिरग्रा फ्लाइटफोरावबो एक्सिडेन्ट जाबा बोरैबा थैयो ओमफ्राय बाइक स्कुटिफोरावबो जायो बहुतानो माने सोरबा गोसा सलायो सोरबा माने सोरबा थुकसायनाबो फैगोन कारजोंबो जायो बेसे नानानता नङा होमबा लोगोफोर गिथावना आरो जिउआ जिमान मोजां इमाननो गाज्रिसो गासैयावबो हमनो नाया मानसिनि जिउखौ दानो दं दानो गैया सोरहाबा हरावबो मानसिनि जिउ हरावबो उन्दुना थानाय टाइमाव थैना थायो सोरहाबा गावबा गावबो सुसाइड खालामना लायो मा बुंबावगोन जिउखौ जिउ मोनसे सान्ति गैया मानसिनि लाइफआनो जेरावबो खैफोदसो थांना थासान्दियाव मानसिफोरा बेसेबां गारि मटर बायो नङा होमबा लोगोफोर बेसेबां थैयो बे बुहुमाव बेसेबां थैयो बेसेबां उर्जियो नङा होमबा लोगोफोर बहुद दुखुनांथाव नङा होमबा थैलाय उर्जिलाय मानसिनि जिउ बुंनोनो हाया जेरावबो जेसेबां मोजां एसेबांनो गाज्रि बुस्थुफोरा नङा होमबा लोगोफोर एक्सिडेन्टआनो जाबाय थायो एक्सिडेन्ट जानायल' बबेबा ट्रेक्टरनि एक्सिडेन्ट बबेबा गारिनि एक्सिडेन्ट बबेबा पिलपिलिफोरदोबो एक्सिडेन्ट जायो बिदिनो जोंनि दाखालिसो जोंनियावबो सानैसो गथ'फोरा जा उन्दै उन्दै गथ'फोरना बिसोरो दासो देरफुनाय 15-16 बोसोरनि गोसा सुतायो ओमफ्राय जोंहानि खिनियावनो हुथ्रोदनानै थै ओंखारजोबदो लोगोफोर मिथिगोना बेसे गिनो लागा नङा होमबा लोगोफोर गारि मटरखौबो गिथावनाथार दानिया आंथ' स्कुटिखौनो गोबाव बोसोरसेसो जाबाय आंबो एक्सिडेन्ट जाखांबाय हाइ रडआवनो जादों आङो जों न'आव थांनायाव बाबुदों आं बाबुखौ सिगाङाव लादोंमोन आंनाबो जालांबाय लोगोफोर बिमा फिसा जेबो जायैखायसो फुयेन जाजोबदोंमोन मोखाङावबो बाबुनावबो नांनाथाय आंनि फिसाया जेबो जादिया आरो लोगोफोर ओमफ्राय खानैबो जों जादों बाबुआ फारसेथिं गोलैना थादों आंथ' स्कुटि लाबोदो दा बेलथायनानै माने सिरकिजोबदो आथिं सेन्देल होरि स्कुटि बुहुद बिदिनो माबा जालांदों नाथाय आं फोरमायाखैमोन आरो आंनाबो जाना थांबाय एक्सिडेन्टआ बिमा फिसा
हाइवेआवनो जादों आंबो सिगांखै जाखांलांबाय आरो बिदिनो लोगोफोर मा बुंगोन आरो नाथाय बारा गेदेर जायैखायसो दा थांना दङ नङा होमबा लोगोफोर नलबा दिनै थांना गैयाबा थांना थायाबा बेरै ब्लग बानायनो हागौमोन मागौमोन आं लोगोफोर नाथाय आंनाबो आथिं आखाइ मोखाङाव जाजोबदोंमोन आरो फैना ओमफ्राय गारिनियाथ' अबस्था गैखायाना आंना मोखाङा पुरा गाख्लालांदोंमोन आरो आंनि फिसाया जेबो जायगासो उदैयाव नांदों इनावबो ओमफ्राय माबायाव बारा मादे सिरकिनानै माने जना ओरै गंग्रबग्रब आंखौ नाहरबाय थादों ओमफ्राय आं आरो खोर माने बिरदावनाय हेन बोरैबा जालांदों आरो लोगोफोर मा बुंगोन गिथावना गारि सालायनोनो आं बिराद गिनाय मोन्दों आरो गारिखै बास गिदिर गिदिर फैबाबो जोबोद गिनाय मोनो आङो ना होमबा नायबोलांदो लोगोफोर ना खर'दो बिलाथिनि एफ्लेबाय बायदि दङ औवा आसारदो ना